खुलुमबाय। बर'नि एक्टर नेरसोन बर' बिथाङा इउपिपिएल पार्टिखौ नागारबाय आरो दा बिथाङा मैया बिपिएफ पार्टियाव जयेन जाबाय। आरो लोगोसे टेनजिं बड'सा बिथाङाबो कंग्रेस पार्टिखौ नागारनानै मैया बिथाङाबो बिपिएफ पार्टियाव जयेन जाबाय। आरो लोगोसे इउपिपिएल पार्टिनि एक्स एमसिएलए सन्जय सयगियारि बिथाङाबो इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै बिपिएफ पार्टियाव जयेन जाबाय। आरो सन्जय सयगियारि बिथाङा बुंदोंदि बिथांमोननि पार्टिया सरकाराव गैयिखाय बिथाङा बिपिएफ पार्टियाव जयेन जादों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिपिएफ पार्टिया 2035 मायथाइसिम सरकार दानो हागोन होननानै सन्जय सयगियारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिथांमोना मावनो आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय बिपिएफ पार्टियाव जयेन जादों होननानै बिथाङा बुंनानै लादों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि सन्जय सयगियारि बिथांमोना एनडिएफबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सुबुं आरो एनडिएफबिफोरनि केसफोरा उइथड्र जायाखै आरो गोबां एनडिएफबिफोरा जियालनिफ्राय गवाखै। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासैबो एनडिएफबिफोरखौ सरकार थासान्दैनो उदां खालामगोन होननानै बुंनाय खोथाखौ फोथायनानै सन्जय सयगियारि बिथांमोना बिपिएफ पार्टियाव जयेन जादों होननानै सन्जय सयगियारि बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे सन्जय सयगियारि बिथाङा बुंबावदोंदि हाथियार लाग्राफोरनि समायसाखौ हाथियार लाग्रायासो बुजियो होननानै बिथाङा बुंदों। आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो हाथियार लाग्रामोन, बिथाङासो एनडिएफबिफोरनि समायसाफोरखौ बुजिगोन होननानै सन्जय सयगियारि बिथाङा बुंदों। बिथाङा 5 बोसोर इउपिपिएलआव थानानै एमसिएलए जानो सुबिदा मोनदोंमोन। दा बिथाङा इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै बिपिएफ पार्टियाव जयेन जाबाय। इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयेन जानाय इउसुफ आली बिथांखौ बिपिएफ पार्टिनिफ्राय आरोबाव इउपिपिएल पार्टियाव थांफिनदोंमोन होननानै बुंनाय बाथ्राखौ नंखाय होननानै बिथाङा मैया बुंदों। बिथाङा थांनाय 16 बोसोरनिफ्रायनो प्रमद बर' बिथांजों दङमोन आरो बिथांजों थानानै इउसुफ आली बिथाङा प्रमद बर'आ माबायदि मानसि बेखौ मोजाङै मिथिनायनि उनाव बिथाङा इउपिपिएल पार्टिनिफ्राय रिजाइन लादोंमोन। आरो जेब्ला बिथाङा रिजाइन लादोंमोन, बे समाव इउसुफ आली बिथांखौ इउपिपिएलनि रावबो मानसिफोरा खौरां लायाखैमोन होननानै बिथाङा बुंनानै लादों। जेब्ला बिपिएफआव जयेन जाहैदों, बे समावसो प्रमद बर' बिथाङा इउसुफ आली बिथांखौ लिंहरनानै इउपिपिएल पार्टिनि फालिखौ गानहोफिननानै बदनाम खालामदों होननानै इउसुफ आली बिथाङा बुंनानै लादों। बिपिएफ पार्टियाव जायफोर सेंग्रा एबा सिख्लाफोरा जयेन जानो सानदों एबा जयेन जानो नागिरदों, बिथांमोना थाबैनो जयेन जानो नांसिगोन। मानोना बिपिएफ पार्टियाव जयेन जानायनि लास्ट डेटखौ टिसिएलसिसिनि चेयारमेन बिक्रम दैमारि बिथाङा फोसावदों। बिथाङा बुंदोंदि 7 एप्रिल खालारनि गेजेराव जयेन जायाब्ला उनाव बिपिएफ पार्टियाव लानाय जालिया होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। माने हाबनो गोसोब्लाबो बिपिएफ पार्टियाव लानाय नंलिया होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि 7 एप्रिलनि गेजेराव जयेन जायाब्ला सेंग्रा सिख्लाफोरा मोखां सोमनो गोनां जागोन आरो 5 बोसोरसिम जेबो सुबिदा मोननाय नङा होननानैबो बिक्रम दैमारि बिथाङा बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ सिगिनायखौ जोङो नुनो मोनदों। बिटिसिनि सेंग्रा आरो सिख्लाफोरा बिपिएफ पार्टिनिफ्राय थाखा फैसा मोनाब्ला मोखां सोमगोन नामा, बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे बिक्रम दैमारि बिथाङा बुंब्लानो बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरा बिथांनि बाथ्राखौ खोनासंनानै बिपिएफ पार्टियाव हाबगोन नामा, बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा अदालगुरि समस्तियाव फैनानै बिथाङा मैया बुंदोंदि अदालगुरिनि गासिबो समस्तियाव बिपिएफ पार्टि आरो बिजेपि पार्टियानो देरहागोन। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिटिसिनि 15था समस्तियावबो बिपिएफ आरो बिजेपियानो देरहागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि जायफोर सुबुंफोरा इउपिपिएल आरो एबसुनि बाथ्राफोरखौ लायोब्ला हारियानो बरबादसो जानो गोनां जागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिटिसि ओनसोलाव बिपिएफ पार्टिजों जुजिनो हानाय गुबुन पलिटिकेल पार्टि गैया होननानैबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा थारैनो जाफुंगोन ना जाफुङा, बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। अदालगुरि समस्तिनि बिपिएफ पार्टिनि केन्डिडेट रिहन दैमारि बिथाङा बुंदोंदि थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल पार्टिया जेबो खामानि मावनो हायासै आरो बिथाङा बुंदोंदि बे बारनि इलेक्सनाव गोबां भट लानानै रिहन दैमारि बिथाङा देरहासार जानो हागोन होननानै बिथाङा बुंनानै लादों। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदोंदि हाग्रामा महिलारि बिथाङा खुगाजों जि बाथ्राफोरखौ बुङो, बे बाथ्राफोरखौ मावफुंनानै दिन्थियो होननानैबो रिहन दैमारि बिथाङा बुंदों। बेनिखायनो बिटिसिनि रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ बांद्राय फोथायग्रा जादों होननानै रिहन दैमारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे रिहन दैमारि बिथाङा बुंदोंदि इउपिपिएल पार्टिनि लिडारफोरा बिपिएफ पार्टियाव जयेन जाजोब्बाय आरो दा दिपेन बर' बिथाङा हारसिं जासिगोन होननानैबो रिहन दैमारि बिथाङा बुंदों। आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएल पार्टिया जोबसिगोन होननानैबो रिहन दैमारि बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे इलेक्सन जायैनि सिगां गासैबो इउपिपिएल पार्टिनि मानसिफोरा इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै बिपिएफ पार्टियाव जयेन जाजोबसिगोन होननानैबो रिहन दैमारि बिथाङा मैया बुंदों। इउपिपिएलनि लिडार प्रमद बर' बिथाङा बुंदोंदि बे एमएलए इलेक्सनाव इउपिपिएल पार्टिया 12था एमएलए सिट देरहानो हागोन आरो जाय पार्टियानो आसामाव सरकार दागोन, बे पार्टिनो इउपिपिएल पार्टिनि गोनांथि जागोन होननानैबो प्रमद बर' बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि थांनाय 5 बोसोराव बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखायनो एबा मावफुंनो गोनांखाय एलायन्सआव दंब्लाबो इउपिपिएल पार्टिया जेबो दाबियाखैमोन। नाथाय बे बाराव जाय पार्टिया इउपिपिएलनि गोनां जागोन, बिथांमोना इउपिपिएलनि दाबिखौ मानिनो नांगोन। आरो बुंदोंदि बे बाराव बिजेपि आरो बिपिएफआ इउपिपिएल पार्टिखौ फेजेननो हानाय नङा, मानोना बे बाराव इउपिपिएल पार्टिखौ मदद होनो गोबां रायजो राजाफोरा ओंखारबोदों होननानैबो प्रमद बर' बिथाङा बुंदों। आरो दा बिटिसिआव जेसेबांखि मेडिकेल कलेज, सोलोंथाइ कलेजफोर गोदानै लुफुंजादों, बेफोरखौ इउपिपिएलआनो दाबिना लाबोनायसो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। आरो इउपिपिएल पार्टिया 2020 मायथाइयाव दाबिनानै जेसेबांखि लाबोदोंमोन, एकर्डआव जेफोरखौ लिरदोंमोन, बेफोर गासैखौबो दा मावफुंगासिनो दङ आरो बेफोर खामानिफोरानो दा जाबाय थादों होननानै प्रमद बर' बिथाङा मैया बुंदों। बिटिसिआव 15था सिटनि मादाव सोर बारा सिट देरहानो हागोन, बेखौ लानानै रायजो राजाफोरा केलकुलेसन खालामनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोरा केलकुलेसन खालामनाय बायदिब्ला 15था सिटनि मादाव 8था नङाब्ला 10था सिटखौ बिपिएफ पार्टिया मोननो हागौ होननानै आसा खालामदों आरो बिजेपि पार्टिखौ 4था सिटआव 4थाखौनो देरहानो हागोन होननानै गोबाङानो बुंदों। आरो लोगोसे इउपिपिएल पार्टिखौ 0निफ्राय 2थासो सिट देरहानो हागौ होननानै रायजो राजाफोरा आइडिया खालामदों। थारैनो बेबायदि रिजाल्ट फैमारगोन ना फैया, बेखौ जों इलेक्सननि रिजाल्ट खालिसो मिथिनो मोनसिगोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो झारखन्डनि चिफ मिनिस्टार हेमन्त सोरेन बिथांमोननि गेजेराव चेलेन्ज खालामलायनायखौ नुनो मोन्दों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा झारखन्डनि चिफ मिनिस्टारखौ चेलेन्ज खालामदों दि साहा बागान ओनसोलाव डेभलपमेन्टखौ थाबैनो नुनो मोनबावसिगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि हेमन्त सोरेन बिथाङा साहा बागानाव फैयोब्ला गोबां डेभलपमेन्टखौ नुनो मोनगोन आरो बुंदोंदि झारखन्डआव जेबो डेभलपमेन्ट गैया। हेमन्त सोरेन बिथाङा आसामाव फैनानै आसामनि मडेलफोरखौ सोलोंनानै ला होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हेमन्त सोरेन, झारखन्डनि चिफ मिनिस्टारखौ खावलायदों। हेमन्त सोरेन बिथाङा आसामाव फैनानै बिथाङा साहा बागाननि न'फोरखौ नायगिदिंदों आरो नायगिदिंनानै हेमन्त सोरेन बिथाङा नुनो मोनदोंदि आसामनि साहा बागाननि न'फोराव मोब्लिब गैया, उन्दुनो बिसना गैया होननानै हेमन्त सोरेन बिथाङा बुंदों। हेमन्त सोरेन बिथाङा झारखन्डनि चिफ मिनिस्टार आरो बिथाङा झारखन्डनि आदिबासि आरो आसामनि आदिबासिफोरखौ रैखा खालामनो थाखाय आदिबासि जायगाफोराव हेमन्त सोरेननि जेएमएम पार्टिया 21 खान समस्तिफोराव 21 जन केन्डिडेट दारायदों। बिथाङा बिजेपिनि एगेन्स्ट केन्डिडेट होदों। सेन्ट्रेल सरकारा मैया बुंदोंदि इन्डियायाव एलपिजि गेस, पेट्रल आरो डिजेलनि जेबो आंखाल जायाखै होननानै सेन्ट्रेल सरकारा मैया फोसावदों। आरो लोगोसे जों मिथिनो मोननाय बायदिब्ला एलपिजि गेस डिलारशिपफोरा सिरि सिरि गुबुन जायगाफोराव फानहरनायनि, एलपिजि गेस फानहरनायनि थाखाय 27 खान डिलारशिपफोरखौ। सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला लकेल जायगाफोराव एबा ब्लेकआव फानिखायसो गेसखौ मोननो गोब्राब जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। रायजो राजाफोरखौ सरकारा गेसनि आंखाल जायाखै होननानै बुंगासिनो दङ, नाथाय रायजो राजाफोरनो गेसफोरखौ एभेलेबेल बा मानो गेसखौ होनो हायाखै, बेयो साननो गोनां। थारैनो एलपिजि गेसनि आंखाल जामारदों नामा, बेखौ उनावसो मिथिनो मोनसिगोन। 20 लाखनिबो बारा फोरोंगिरिफोरनि साख्रिया रिक्स जानानै फैदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों, मानोना उत्तर प्रदेशनि फोरोंगिरिफोरा टेट एग्जाम पास जायाबासिनो फोरोंगिरि साख्रि मोन्दों। बिथांमोना 2 बोसोरनि गेजेराव टेट एग्जामखौ पास खालामथारनो नांसिगोन, नङाब्ला बिथांमोननि साख्रिखौ दाननोबो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। उत्तर प्रदेशनि फोरोंगिरिफोरा खायफा 58 बोसोर बैसो जाबाय, खायफा 57, खायफा 53 बोसोर बैसो जाबाय। बिथांमोनाबो टेट एग्जाम होनांसिगोन। बे अर्डारा सुप्रिम कर्टनि। सुप्रिम कर्टआ बुंनाय बायदिब्ला उत्तर प्रदेशआव फोरोंगिरि जानो थाखाय टेट एग्जाम पास जाथारनो नांगोन होननानै मेन्डेटरि एबा कम्पालसरि खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। उत्तर प्रदेशआव जायफोरा 2011 मायथाइनिफ्राय फोरोंगिरि मावबोदों, बिथांमोना बयबो टेट एग्जामाव जिरायनो नांगोन आरो टेट एग्जामखौ 2 बोसोरनि गेजेरावनो पास खालामनो नांगोन आरो जुदि पास खालामनो हाया, अब्ला बिथांमोना साख्रिनिफ्राय दानजानोबो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो टेट एग्जाम होनाया उत्तर प्रदेशआवल' कम्पालसरि नङा, जोंनि आसामजों लोगोसे गासिबो स्टेटफोरावनो बेखौ कम्पालसरि खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोन्दों। पाकिस्तान हादोरा कलकाताखौ एटेक खालामगोन होननानै वार्निं होनायखौ जोङो मैया नुनो मोन्दों, मानोना पाकिस्तान हादोरनि डिफेन्स मिनिस्टार ख्वाजा आसिफ बिथाङा बुंदोंदि इन्डिया हादोरनि आर्मिफोरा पाकिस्ताननि आर्मि जाथिनानै इन्डियायावनो एटेक खालामथिनानै पाकिस्तान हादोरखौ बदनाम होनो नागिरदों होननानै पाकिस्ताननि डिफेन्स मिनिस्टारा बुंदों। आरो बेबायदिनो पाकिस्तान हादोरखौ इन्डिया हादोरा एटेक खालामनो टारगेट खालामदों होननानै आसिफ बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि जुदि बेबायदि खालामो, अब्ला पाकिस्तान हादोरा कलकाताखौ एटेक खालामगोन। इन्डिया हादोरा अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्तानाव थांनानै पाकिस्ताननि उदखारिफोरखौ गावथारहैदोंमोन आरो बे अपारेशनखौ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरोबाव थाबैनो इन्डिया हादोरा अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्तान हादोराव एटेक खालामबावगोन नामा, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। नाथाय इन्डिया हादोरा आरोबाव पाकिस्तानाव अपारेशन खालामोब्ला इन्डियायाव हाबफैनानै पाकिस्ताननि आर्मिफोरा आरएसएस केम्पफोरखौ एटेक खालामगोन आरो आरएसएसनि मानसिफोरखौ पाकिस्ताना एटेक खालामगोन होननानैबो मैया पाकिस्ताननि डिफेन्स मिनिस्टार आसिफ बिथाङा मैया बुंदों। आमेरिका, इजराइल आरो इराननि दावहायाव इरान हादोरनि एगेन्स्ट इउएई हादोरनिबो आखाइ दङ, मानोना इउएई हादोरा आमेरिका आरो इजराइलखौ इनडाइरेक्टलि मदद खालामदों आरो बे बाथ्राखौ इरान हादोरा मैया मिथिनो मोन्दों। इरान हादोरा बुंनाय बायदिब्ला इउएई हादोरा गावसोरनि मिलिटारि बेस आरो एयार फेसिलिटिसफोरखौ अपारेशन खालामनायाव आमेरिका आरो इजराइलनो बाहायनो होदों होननानै इराना बुंदों। बेनिखायनो इरान हादोरा इउएई हादोरखौ नागारा होननानै मैया बुंदों। आरो लोगोसे मैया इन्डिया हादोरा स्ट्रेट अफ हार्मस लामाथिंफ्राय दाइन खान जाहाजजों थाव, एलपिजि गेस, डिजेलफोरखौ लाबोबाय। बे लामाखौ इरान हादोरा इन्डिया हादोरनि थाखाय खुला खालामदों, नाथाय गुबुन हादोरफोरनि थाखाय खुला खालामाखै। आमेरिकाया आरोबाव मैया वार्निं होदों दि स्ट्रेट अफ हार्मस लामाखौ 48 घन्टानि गेजेरावनो खुला खालामनो नांगौ, नङाब्ला आमेरिका हादोरा इरानखौ गाज्रियै एटेक खालामगोन होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा मैया वार्निं होदों। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.